Tini holi din, tu holi ni enggak yang jot tono, tipra basirauno, ani khaka ham, teciba ya faru. Sungjoto sayono holi dino, o Hindu de utso, sungjot tono tong tholayo, suri layo, abal bagai. Ang jot tono koinai, je holi tungi fano, jadi cini oro bisim khola tangtu, kaham keneng klai, enjoy khaito, abal bagai jot tono koinai, jadi disiplin khai, systematic khai, cini holi na palai na bagai, ang jot tono koyo, te jot tono khaka ham ya faro. Kewo take bengdi, jot tono abo benefiting nai, nini sport complex hundi, hospital hundi, hostel hundi, abo bebak, tiba sana bagai sih, abo dari sistem dari time rotation, kam khai dia khai, abo cini project success yang nai, abo yang jot tono koi nai, kari jot tono, je development ma jago, unnoti ma ina sang jago, kewo barata khai di, jot tono kathalai gai, jeng corporate khalai gai, jeng u cini kam no, jeng success khai nai, hambai. Kaisa jeng National Law University, jeng khai nai, abo jeng already project tori khlaika, cini agotla gananga dego, jeng kaisa tahu jaga naituk tongo, jaga man kangkai jeng kaisa National Law University, abo jeng klog nai, abo jeng 50 koটি jeng budget narikha, budget khlaika. Tai balai khana tongthomani khasrang mani kop jeng teibo haina haina balai khana especially cini 30% dofani bagai, especially cini khela khaina sport ni bagai, jeng kaisa nini important kaisa cini sport no teibo special football, volleyball, tei bibino sport no jeng develop khaina bagai, jeng kaisa project tori khlaika, abo balai khana tongthomani kop especially cini football ni bagai, synthetic football ground jeng khlainai, abo adonik ni bagai adonik system synthetic football ground abo jeng nugyako jeng tipra khlainai, abo bagai jeng lai 20 কোটি rang budget khlaika, abo tinta ja khlaijaknai, abalai khobor kaham jotto tini je sport complex synthetic sport playground abo cini tiprasa area o khlaijaknai, kaisa khlaijaknai bajar khlaijaknai cini khumulungo, jeng saima cini khumulungo, jeng kaisa synthetic football ground jeng khlaina bagai jeng already budget tori khlaika, khumulung kaisa khlaijaknai, te kaisa jeng khwai Potmabil, Potdobil kaisa khlaijaknai, te kaisa jeng killa, u tinta jago killa o, u tinta jago jeng synthetic football ground jeng khlaina bagai jeng already budget place khlaika, aboni prai 20 কোটি budget abo jeng narkha, abalai ke chinbang kaham ko jeng saimano jottono cini tipra hastego, বিশেষ ke cini tipra sarok football jeng 80% above cini players oto tipra sa, abno wan sogoi jeng football tei jeng kutuk ti sana bagai jeng abo kaisa project narkha. Saimano cini hangnai maso cini finance minister cini boromna jek Nirmala Sitaraman bo kaisa gusna khaika, abo jeng World Bank hoite jeng rang nahonai 1300 কোটি টাকা 13 crore 1300 কোটি টাকা budget place like budget jeng oti saka, abo jeng rang mannai, abo jeng World Bank hoite jeng rang najaknai, abo kobangma project tongo jaga jeng jotto DM na jeng sairikha cini abo besiba cini tipra sari dofani bagai overall development ni bagai cini lama nok nini jekono infrastructure develop khaina bagai jeng 1300 কোটি টাকা jeng project khai tongo, abo 5 বছর target 5 বছর bisingo abo project abo completing nai, jeng abo jotto DM no jeng saklai dikha jate within 1 year a project submit khaina bagai, engka abo kaisa cini belai khana cini tipra sani bagai obono puila ha ang je sima bote obono puila jeng abai project makha abai rang makha abono jeng ঠিক lai jeng jotton mili lagi jeng ADC non ADC especially ADC area go abo invest khaijaknai, abo khoros khaijaknai 100% tipra sani bagai jeng khainai, abangoi o project no jeng waisapno mayakho obono puila cini Indian government hoite Bharat Sarkar hoite cini Narendra Modi ji no hamjagoi bo
अबहाय कायसा जों पेकेज रिखा स्कुल जों अलरेडि जों मानजाक ताबक जों 16टा स्कुल अब काम चलाय दङ विदिन 1 year बा 2 years आव बाय थांनाय अब प्रोजेक्ट बाहायनो जों अलरेडि खालायगा 16टा एकलगे स्कुल अब अंग्रानाय अब कयटा स्कुल अब अलरेडि चलाय दंखा दिनै जों सरकार फाइभनि परेव जों कताल टोटेल जों 18 माखा बनि परे जों ते कायनि बागै जों हाय बर' प्रस्ताब पाठका आं खागो जों 20टा तिब्राव एकलगे स्कुल फ्लग जागनाय ताब अलरेडि जों सरकार फाइभनि परेव जों कताल 2टा खायखा ताब अलरेडि चलाय दङ कायसे किल्लाव अब अलरेडि रानिङै दङ तेखाते इदानिं जों नालिसरा आम्बासाव जों खुलाव रैखा उसां आंथां खुलाव रैखा आरो भाइनो ताब जों बर्ती सुरु खायनाय क्लास 6 हयते क्लास 12 जरा अब जों अमास बिसिङावनो जों एडभार्टाइजमेन्ट दगै अब जों बर्ती खायजानाय आरो बाङै जों प्राय 374 crore अब जों बाजेट खायखा अब हायनो जों बाङै बेलाखे गाहाम जों बाङै हामख्रायनाय अब जत्त 100% अब तिब्रासा सुजुग मानाय आरो बुरै जिल्ला अब बाय आं खाकाव जों प्राय 12,000 आं हिसाब खायनाय माने 12,000 स्टूडेंट बॉयज एंड गर्ल चला बुरी आरो जों सुजुग मानाय मानो चिनी बाजेट सेशन ता चलाय दङ मियाफ्राव चिनी बाजेट गै थांखा ओ बाजेट बिसिंगो चिनी स्टेट गवर्नमेंट राज्य सरकार गोबांमा स्कीम ता प्रोजेक्ट जों घोषणा खायखा आबनो आं बिसे सानामसुगो स्पेशली चिनी तिब्रास्रा हामख्रायनि बागै ते एडिसि एरियानि बागै जों गोबां बाजेट नारखा अराव कायसा बलायखेन इम्पोर्टेन्ट चिनी स्पेशली बुरि रावनि बागै चिनी बुरि रावनि बागै जों अराव बाजेट नारखा लाय 52 crore 52 कोटी टाका जों बाजेट नारखा आरो 100टा सीटेड 100 सीटेड गर्ल हस्टेल जों खायनो थाङै दङ आम्बासाव कायसे खायजागनाय आमतली कायसे खायजागनाय कैलाशहर कल्याणपुर हम्पी रैशाबारी साउथ पाहाड़पुर चम्पकनगर ते कदमतला अबायख्लै जों गर्ल हस्टेल जों थांनाय बनि बागै 52 crore जों बाजेट नारखा आरो प्राय 900 हयते 1000 बुरि रावनो जों आरो सुजुग रिनाय बेलायखोनो दिनै स्पेशल जों बुरि रावनि बागै बेलायखोनो गाहाम ताकैसा जों बेलायखोनो अबहाय गोबांमा दिनै अब दङ आं दतन सालिया ताकैसा जों बेलायखे दिनै दंथमानि कायसे खबर दिनै आगोनि ओल्ड गभर्नर हाउस आबनो भाइरो जों ते डेभलप खायना बागै जों कायसा 40 कोटी रां जों अब बाजेट नारखा आमनो जों महाराजा वीरेंद्र किशोर माणिक्य म्यूजियम एंड कल्चर सेंटर अब जों खायनाय अब आधुनिक डिजिटल खाय खालायनाय जों अब जों सालायखा आबाद बागै जों अब गाहाम खालाय नायथक खालायै कायसे जों म्यूजियम खायनाय अब महाराजनि बमुंतै महाराजा वीरेंद्र किशोर माणिक्य म्यूजियम बरि बमुंतै जों कायसे म्यूजियम खायजानाय ते आरो कायसे कल्चर सेंटर आबाद सालायजानाय आबाद बेखायनो जों साइमानो अब जों रां नांगौ अब जों बरिबां बाजेट जों 40 कोटी रां नारखा अमायखे गोबांमा जों प्रोजेक्ट खाय दङ आं जतन सालिया जे चिनि नांमानि स्पेशल चिनि तिब्रासानि रिलेटेड चिनि कंथाइ बारानि रिलेटेड आं सायख'नायाव गोबां बनि बादै गोबांमा चिनि बाजेट दङ जों चिनि एडिसि एरिया ते तिब्रासानि बागै जों जे बाजेट नारमानि आबते आं दिनै साख्लायो आं खागाव जों अमहायराव जों बाजेट मा हाख्लायो जों कोनो समायाव कोनो दिनाव जों अमहायराव खोनायाखौ अपन पहिला चिनि बीजेपी आईपीपी सरकार फाइभनि परेव जों अमहाय प्रोजेक्ट मानो अमहाय रां रग मानो आं खागाव 1-2 बोसोर याफानो विदिन 2-3 years अबङै थानाय कायसे प्रोजेक्ट साक्सेस खायनो हाखाय टाइम नांगौ 1-2 बोसोर पाइया जों 1300 कोटी टाका जों बर साका अब विदिन 5 years अमा पाइरना कायसे प्रोजेक्ट हायनो थराके सामखायनाया अबङै जों साइमानो तुरुक खाय जों आगोवै दङ ते गोबां मानसिनि इन्फ्रास्ट्राक्चार डेभलपमेन्ट जोंनि स्पोर्ट डेभलपमेन्ट हेल्थ बागै शिक्षानि बागै आबाराव जों दाबक तुरुक खाय दङ आं खागाव जों बाराव
बेनिफिट मोननाय बनोबा आं दिनै अमा सागलाय मोसोगो दिन तागलायनि बाजेट 2022 नि बाजेट आबो बेलायखोनो स्पेशली दिन तिब्रासनि बागै बेलायखे गाहाम आबोनो जों ठीक खालायो जों जत्त मिलायगै जों खा बाक्सा याक बाक्सा खालायो जों आबोनो जाहाथे ओ डेभलपमेन्ट दंमोन जों जाहाथे उंनांथों जों केबो बादाय खालायाखै जों जत्त कपारेट खालायगै प्रेसिडेन्ट तिब्रासना गयनाय जों जेखुनु सामान जों जेरै शान्ति करि हिंखाय एरियाव पिस करि हिंखाय जों अब दिनसिनि प्रोजेक्ट जों प्लान खैथमानि अब सक्सेस जोंनाय जों अब दिन विदिन द टाइम बाउंड जों अब प्रोजेक्ट कमप्लीट खालामनांगौ अब आं गयनाय जत्तनो जे सिग्लारावनो जे दखानफोरावनो बेलायखेनो चिनि मागै खबर गाहाम जों 30 कोटी टाका जों बाजेट प्लेट खालायखा बाजेट दारखा अब स्पेशली चिनि एसटी बोर्डिंग हाउस जों साइमाना गोबां मानसिनि एसटी बोर्डिंग हाउस बाक्सा हामिया दंगो अब जों रिपेयरिंग मा खालायनाय तै कताल खालायनाय जों अब एकलाय जों टारगेट दारखा जों 30 कोटी रां स्पेशल चिनि एसटी बोर्डिंग हाउस न तैबो गाहाम खालायनाय बागै बास कताल थांनाय तै बाक्सांखाय जों रिपेयरिंग खालायनाय रिनोवेशन खालायनाय गोबां मानसिनि हस्टेलाव हामियाङै दङ अब जों लुखा अब जों स्पेशली एसटी नि बागै जों अ बाजेट सेसन जों रां नारखा 30 कोटी टाका जों रां नारखा जों एसटी बोर्डिंग हाउस कताल खायना बागै तै जों लुखा दिनै स्पेशली जों साइमानाव दिनै मुख्यमंत्री थांनाय 2-3 मास आगे कासा घोषणा खायमानि जों दिनै खुमुलुं खेरेंबार पीएचसी हस्पिटाल न तैबो आपग्रेड खायनाय कतर खायनाय आबाङै आरो बाहाय जों 30 कोटी टाका जों बाजेट प्लेस लायखा दिनै खुमुलुं खेरेंबार हस्पिटाल न तैबो गाहाम खायनाय बाय कतर खायनाय बागै जों एरिसिगो आबाहाय जों बाजेट प्लेस लायखा आबो जों रां मोननाय आं खाकाव दिनै खुमुलुं हस्पिटाल तैबो जों आरो सीट बारायनाय तै डक्टर गाहाम तबनाय तैबो इनफ्रास्ट्राक्चार डेभलप खायनाय गोबां जों खानाखा खुमुलुंगो दिनै कोनो मेसिनाव गाहाम करै दिनै आरो नैनो सिटी स्केन खायनायनि गोदै एक्सरे मेसिनाव करै जों खानागो आबाङै आबानो तैसो जों डेभलप खायनाय बागै जों वान सावगैनो जों दिनै केबिनेट जों सालायखा जों खेरेंबार हस्पिटालाव बाहाय खायनाय बाहाय गाहाम खायनाय आबो जों सालायहां ओ सालायमा बेसिं दैनो जों मियाफ्राव दिनै बाजेट नारखा 30 कोटी टाका रां जों खेरेंबार हस्पिटाल बागै जों रां रिनाय तैबो बेलायखे कायसा दिनै खबर गाहाम तैबो जों खुमुलुंगो जों कायसा ड्राग रिहेबिलिटेशन सेन्टार जों खायनाय जोंथ' साइमानाव दिनै तिब्रासाराव गाबाव बेलायखे जों दुर्भाग्य गोबां मानसिनि सिग्लाराव गोबां लामा करजाक ड्राग एडिक्ट गोबां मानसि दङ जों खानाखा खबर आबागै बिसोर जों खुमुलुंगो दिनै सेन्टार दिनै कायसा एडिसि हेडक्वार्टार आरो जों कायसा ड्राग रिहेबिलिटेशन सेन्टार खुलबना बागै जों आरो बाहायनो 1 कोटी रां जों बाजेट नारखा